बे दिनै सोनाब सालबारि गामियाव आगु बैसागु लांदां बैसागु फालिनाय जादों आरो बे फालिनायावनो आंखौ हरखाबै आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन। दा हांख्रायनाय बायदि दिनै जिखुनु नुजाफैबाय आरो बे सोनाब सालबारि गामिनि जेनाखि लांदां बैसागु फालिनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आंबो लोगोसे बाहागो लाबाय। बेवहाय बे गामिनि रायजो राजाफोर दंजोबो, आइ आफा बिब' बिनानाव बयबो दंजोबो आरो बेबायदि फोरबोआ सुबुं माहारिया जोबागौमानि बे जालांबाय थागोन। गोदो बे फोरबोखौ जोंनि आबै आबौ आजौमोननिफ्रायनो फालिबोबाय थानाय आरो बेखौ जों फालिलांबाय थागोन आरो बेबायदि फालिनायनि गेजेरजों आब्रुथि गोनां जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' हारिया जे आब्रुथि लानानै मोजाङै मोजां बैसागुखौ फालिलांनो हायो बे जिनिसखौ फोरमायदों आरो जेरावबो फालिनांगौ। जोंनि बयबो रायजो राजाफ्रा बैसागुखौ मोजाङै मोजां फालिलांनांगौ आरो बे बैसागु फालिनायनि गेजेरजोंनो जोंनि रायजो राजा बा आबादारिफ्रा गोदान बोसोराव गोदान मिजिं लानानै गोबां हाबाफारि लालांनो हायो बा दिनै बिथांमोननिफ्राय मोनथिनो मोनदों बिथांमोनहाबो गोदान बोसोराव गोदान मिजिं लानानै आवगायथिं मोजाङै मोजां थांगोन होननानै बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय आरो बेयो जोबोद मोजां आरो बेबायदि हाबाफारिखौ लानानै थांखि लानानै दावखोबाय थानाया सुबुं माहारिनि थाखाय जोबोद गोनां। बैसागुआ जिथु बर'नि मोनसे हारिनिनो फोरबो, नाथायबा बर' हारिनि गेजेराव थानाय खायसे धोरोमनि सुबुंफोरखौ बैसागु फालिनायखौ नुनो मोना। बेथ' नंगौ। बर' हारि होनोब्ला बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोमारि दङ। माखासे धोरोमारिनि गेजेरजों बेबायदि फोरबोखौ लासै लासै फालिनायखौ जों नुबोनो मोनदों। हयथ' आं बेखौ बुंनो थाङा मानो फालिया मानो फालिनाय जायाखै बेखौ आं बुंनो थाङा। हयथ' माखासे नियम खान्थि बा आब्रुथि बिथांमोननि धोरोमाव थानो हागौ जायफ्रा फालिया, बेखौ आं जेबो बुंनो हाया। जायफ्रा फालियो बे उनथिंबो जाहाथे मोजाङै मोजां फालिलांबाय थायो बेखौसो आं खावलायो। हारि हिसाबै फालिजानो लुबैयो नंगौ, खिन्थु माखासे एंगारथावै जाहोननि थाखाय हयथ' फालिनाय जायाखै आरो बेखौ जर जुलुम भाबै फालिनांगौ होननानैबो बुंनो हाया आरो बुंनोबो नाङा। जायफ्रा फालिनो हायो बा फालिनो लुबैयो बिथांमोनहा फालिलांबानो हारिनि माबाया थांबाय थागोन आरो परम्पराया थांबाय थागोन। गतिके नारसिननांथारगौ होननाय जेबो बाथ्रा गैया। बेयाव गोबां माने खोथा थायो जाय खोथाफोरखौ जों फंसे फंनैजों बुंनानै फोजोबनो हाया। गिबि गिबियावनो आङो नोंथांमोननि निउस चेनेल नायगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि आंनि गोसो गोरबोनि बावनाय खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। दा जोंनिया नंगौ फालिबोबाय थादोंमोनब्लाबो जों इसेबां रंगिना संगिना खालामाखैमोन। नै थांनाय बोसोरनिफ्राय जोङो खालामदों आरो नैबे देग्लाय बोसोराव जोंहा खोब खाफाल गोनां, जोंहा आलासि हिसाबै जोंहा मानगोनां जोंनिनो समस्तिनि MLA निर्मल कुमार ब्रह्म सारखौ जोङो आलासि हिसाबै मोननो हादों। दा बे मोननो हानायाव जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो बेखौनो आसा खालामगोन जे जोङो जोंनि जिउ जोबजासिम जोङो बे आगु रंजालि बैसागुखौ जोङो फालिलांबाय थागोन आरो जों इयुन जोलैखौ जोङो फालिलांनो थाखायबो जोङो मेसेजखौ होगोन आरोखि। मा हाबाफारि लानानै दा जोङो गिबि हाबाफारियाव दङ, जोंहा गिबि हाबाफारियाव जोङो फुंबिलियाव लादों फिरफिला बिर होनाय। फिरफिला बिर होनायनिफ्राय जोङो उनाव लादों गोथै सि बाउनाय माने मुंख्लं दाहा हगारनाय आरो बिनि उनाव जोङो जोंनिनो बाथौ मन्दिरनि जिनाखि बाथौआव जोङो गासा सावनानै जोङो बयबो सनमान लालायलायनानै जोङो हाबाफारिखौ लादों आरो बिनि उनाव जोङो फरायसा फरायसुलिफोरनि जिनाखि गेलेनाय बेखौ जोङो लादों। ओरै खारनाय, सियार सिलायनाय आरो मा होनो एम्बु बारनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों आरोखि जोङो। दा लानानै नै दा जोंहा खन्थाइ आवरायनाय हाबाफारि दंबावो। दा बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौबो जोङो उन्दैफोरनि थाखाय जोङो लानाय जादों। थाखो 2निफ्राय 5निया आलदा जागोन आरो थाखो 6निफ्राय 10सिमा आलदा आरोखि, बेबायदि मोननै स्टेप खालामनाय जादों आरोखि।
दा आङो गिबियावनो दहायबो एसे बुंखाबाय दा जोंहा आङो बेखौनो बुंनो सानो जोंहा दिनैहाय आलासि हिसाबै जोंहा मोनदों जोंनिनो समस्तिनि मानगोनां MLA निर्मल कुमार ब्रह्म सारखौ जों मोननो हादों आरो जोंनिनो 14 नं चिरां दुवारनि जिनाखि नेहाथारि निखिल बरगयारि सारखौबो मोननो हादों आरो जोंनिनो चिरां जिल्ला UPPLनि मानगोनां गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म सारखौबो मोननो हादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि सार रन्जित बसुमतारिनि PA फनय बसुमतारि बिथाङाबो नुजाफैदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि रानिखाता दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि दुर्जय मुसाहारि बिथाङाबो नुजाफैदों आरो गाहाय नेहाथारि प्रमिर बसुमतारियाबो नुजाफैदों आरो बेजोंनो लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां बुंथिगिरि दैथुन बरगयारि बिथाङाबो नुजाफैदों आरो जोंहा जोंनिनो सोनाब सालबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रिंखां बसुमतारि साराबो नुजाफैनो हादों आरो बाहायनो गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दङमोन आं दिनै बुंजोबनो थांला जोंनि साननाय बायदि जेरै जानांगौमोन बेबायदिखौ जोङो जानायखौ मोनदों आरोखि ओंखायनो आं बेखौनो आसा खालामदों जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सम मथे जोंनि जेनाखि बरायनांगौ फोरबो बेफोरखौ दाउ बरायलाङोब्ला खौवौनि मोजां आं गाराङा बेखौ आसा बैसागु खालामदों बोथोरखौ आरोखि। बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया। सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरी बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना। फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बल्लभ, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेमसना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाज'वारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बैसागु हान्जानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हान्जायाव 55था बैसागु मोसानाय हान्जाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हान्जा आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?